सेसापानीनि गेवलां बिजाबखुलिनि गेलेग्रा फोथाराव सेसापानी स्पर्ट्स एसोसिएशननि बानजायनायाव हेलेन बसुमतारी गोसोखां जोलुर गेलेनाय बादायलायनाया मैया जोबनानै थांबाय। तामुलपुर जिल्लानि सेसापानी गेवलां बिजाबखुलिनि गेलेग्रा फोथाराव माखासे सान सिगांनिफ्रायनो सोलिबाय थानाय हेलेन बसुमतारी गोसोखां जोलुर गेलेनाय बादायलायनाया मैया जोबनानै थांबाय। थारैनो जोबथा गेलेनाय बादायलायनाया शेरखान ब्लेक माम्बा एफसि आरो मादारबारि एफसिनि गेजेराव गोख्रोङै जानानै थाङो। बेनि गेजेरावनो शेरखान ब्लेक माम्बा एफसिआ मादारबारि एफसिखौ 4 गलाव फेजेनो। लोगोसे शेरखान ब्लेक माम्बा एफसिआव देरहासार बान्था नोगोद 10,000 रांजों लोगोसे सिल कापखौ मोननो हायो आरो बान्थाखौ मादारबारि एफसिआ नैथि बान्था महरै नोगोद 7,000 रांजों लोगोसे सिल कापखौ मोननो हायो। लोगोसे साबसिन गेलेगिरि बान्थाखौ शेरखान ब्लेक माम्बा क्लाबनिफ्राय अर्जुन टुडुआ 500 रांजों लोगोसे सिल कापखौ मोननो हायो। बेखौनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। सेसापानी स्पर्ट्स एसोसिएशननि दैदेननायाव सोरगोआरि आब' हेलेना बसुमतारीनि मुङाव बे गेलेनाय बादायलायनायखौ होनाय जादोंमोन आरो बिनिनो दिनै जोबथा खेला फाइनाल आरो बे फाइनाल बादायलायनायाव रोजा रोजा सुबुङा बाव बाहागो लाफैदों आरो बिथां हेलेना बसुमतारीया सासे जोंनि बे ओनसोलनि समाज सिबियारिमोन। बिथाङा रुंसारि जालांबाय आरो बिथांनि मुंखौ जोङो लाखिनो थाखाय बिथांखौ गोसोखांनानै जोङो जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बे बादायलायनायखौ होनाय जादों। बे सेसापानी ओनसोला खेलानि फारसे जोबोद सांग्रांथि आगोलनिफ्रायनो दंखायोमोन आरो बेखौ जोङो सांग्रांथि लाबोफिननो थाखाय जोङो बेबायदि बादायलायनायखौ होनाय जादों आरो इयुनावबो जोङो बेबायदि बादायलायनायखौ होनो नाजागोन। बेवहाय देरहानायनि सेथि बान्थाया जाहैबाय 10,000 आरो ट्रफि आरो नैथि बान्थाया जाहैबाय 7,000 आरो ट्रफि। आं बेखौनो खावलायनो सानो जे बिटिआर सरकार जानायनि उनाव बेवहाय नोंथांमोना मिथिगौ रायजो राजा बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा नुबाय थादों। गोबां समाव गोबां जायगायाव जोंनि गेलेनाय आयदाफोरखो सांग्रांथि लाबोफिननो थाखाय बेवहाय माखासे बादायलायनाय हाबाफारिफोरखौ लानाय नुदों। थिग बिदिनो जोंबो दरंगाजुलि ओनसोलाव पार्किजुलियावबो बड'लेण्ड मानसियारि मुङाव मोनसे फुटबल बादायलायनाय सोलिगासिनो दं। सेसापानीयाव हेलेना बसुमतारीनि बादायलायनाय सोलिगासिनो दं। बिदिनो गोबां जायगायाव बादायलायनाय सोलिगासिनो दङ। फुटबलानो हक क्रिकेटानो हक गोबां माने खेला दुलानि माखासे सांग्रांथिखौ जोङो फैफिननायखौ नुनो मोनदों। गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनिसिम जोंनि सेसापानी स्पर्ट्स एसोसिएशननिफ्राय खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। जोंना खेलाया थांनाय 25 आगस्टनिफ्राय जाजेनदों। जाय दिनैहाय जोंहा लास्ट खेला फाइनाल खेला गथै जोंनाव टटेल टीमा जोंनाव 32टा टीम जादोंमोन। 32टा टीमनि गेजेराव किसुमाना फैयाखै। बिदि जायो खेलाया जोंना बिदिनो सेकेन्ड राउन्डआव जोंना 16टा खेला जादों। बिनि उनावहाय जोङो थार्ड राउन्डआव 8टा बिदिनो फैनानै जोङो दिनै फाइनाल आरो जों गथै टीमनिफ्राय जों सापर्ट मोन्दों। थारमाने जोंनि सेसापानी ओनसोलखौ थारमाने गुबुन जायगानि टीमफ्रा जोंनि नैबे फिल्डआव फैनानै गेलेफैनो मोजां मोनो। माने जों लिंहरियावबो गावसोरनो खबर लालायनानै फैनानै जों जथेस्थ' जोंखौ पिसफुलि बिसोरो गेलेनानै जोंनि कमिटिखौ जथेस्थ' सापर्ट होलांनानै जोंखौ गोजोननाय बायदि जों कमिटियाव गोजोननाय मोन्दों आरो जों बिथांमोनखौबो जाय गेलेनानै जेनलांबाय बा जाय माने माबा मोनसे प्राइज मोनैनि थाखाय बा देरहानो थाखाय आफस'स खालामलांबाय बिसोरबो बिसोरनि थाखाय बिसोर माने जेबो आफस'स खालामाखै गेलेनानैबो मोजां मोनदों। बेनिफ्राय जोंनि बे गथै कमिटि माने जोंनि जि मावथिफारिया बेफोरनि दैदेननायावनो थारमाने जोंनि नैबे सेसापानी ओनसोलाव मोनफ्रोमबो खेलाया मोजाङै जानानै थाङो। जोंनि देहे जिमान जोंनि गथ'फोर नांदों बिसोरनि दैदेननायावनो जोंनि खेलाफ्रा मोजाङै जानानै थाङो। दिनै नैबे हेलेना बसुमतारी मेम'रियेल जिथु जों बोसोरसेयारि जों खेला गेलेनाय होदों बे दिनै फाइनाल हिसाबै शेरखान ब्लेक माम्बा
आरो ओमफ्राय मोनसेया जाहैबाय मादालबारि सानजारां फुटबल क्लाब बनजार क्लाब बिसोरनि गेजेराव फाइनाला दिनै जादों फैयै फैयै गतिके जोङो नोंथांमोना नुदों फिल्डआव माबायदि गेदारिं जादों गतिके फुर्ति दङ जोंनि बे जायगायाव आरो गोजान गोजान जायगानिफ्राय फैदों माने जोंनि सेसाबानि ओनसोलखौ मोजां मोननानै बिसोर फैयो आरोखि बान्था महरै सेथियाव जोंहा 10,000 प्राइज मानि लोगोसे ट्रफि आरो सेकेन्ड प्राइज हिसाबै जोंहा 7,000 आरो ट्रफि बिनि गेजेराव जोंहा सासे बेस्ट प्लेयार जोङो सायख'गोन बेस्ट प्लेयाराव जोङो ओरैनो ट्रफि दङ ट्रफिल' होनाय जागोन बिनि थाखाय जोंहा बेहाय माने प्राइज मानि जोंहा बाहाय मान होनायनि बेबस्था गैया दा जोङो थारमाने जोङो माबायदि खेलाखौ लाङो माने जोङो बे ओनसोलाव जोंनि बे सेसाबानियाव थारमाने सासे मेमरियल थाखायल' नङा जोङो बोसोरावनो सोरनिबा मेमरियाल जों खेलाखौ होबाय थायो आरो जेनेबा हेलेना बसुमतारिखौ जों फैगोन बोसोराव होगोन होननानै जोंहा बेबायदि थिरां गैया हयथ' जोङो रायज्लायनायनि गेजेराव हयथ' फैगोन बारावबो जों होनो हागौ नङाबा जोङो बिदिनो बोसोरफ्रामबो जोंनि गेजेराव थारमाने बहुत मोजां मानसि रुंसारि थाङो मालाबा बिनि नामाव जोङो खेलाखौ होयो खिन्थु जों बोसोरै होयो आरो सोरनिबा मेमरियाल बेबायदि सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरुमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन बायगिरि नोंथांमोनखौ मिथिहोहरनाय जायोदि डाउन पेमेन्टआ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रांनिफ्रायनो जागायगोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन नोंथांमोनहा सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरुमावबो खुंफुंजानाय मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरुमा लोगोसे मोजां अफारबो लाबोदों बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि गंनै हेलमेट फ्रि केस होनानै बायगिरिफोरनो 2,000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 12 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 नङाब्ला 9101547892 आरो 9101598021 जामबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन